खेबसे रायजोफोर आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफ्रा मोजां मोनो बा इन्टारेस्ट थानाय नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला जागायलांदिनि बांद्राय गोलाव खालामबाय थाया आरोना आरो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय नोंथांमोनाहाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि जोङो बयबो गोसोआव सोंलु जाबाय थादों PM किसानखौहाय। थ' हाबनाय नंला नामा फैसायाहाय जोंनियाव आरो मा जामारखो दिवालीनि सिगां सिगां फैसाया हाबनो गोनांमोन बेबायदि निउसबो माखासे ओंखारबोनाय जोङो नुनो मोनदोंमोन आरो जोङो मिथिनो मोनबावदों गोबांफोरानो बेबायदि PM किसाननिफ्राय बन्सित जाबाय बा दानजानो गोनां जाबायखौ जोङो मिथिनो मोनदों। गोबांफोरानो बेबायदि PM किसाननिफ्राय गोजानाव थानो गोनां जाबाय। थ' जोङो टेनसन लानो गोनां जेबो गैया। नंगौ गोबाङा जुदि दानजादोंब्लाबो आरो जोङो एसे वेबसाइटआव हाबदो अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै गावनि स्टेटासखौ बेहाय एसे चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय। आरो KYC जुदि मारिनांगौब्ला जोङो CSC सेन्टारफ्राव थांनानैबाबो मारिनानै लानो हायो। जेबो माने प्रब्लेम गैया आरोना। थ' फैसाया हाबगोन आगे पिछे जायफोरा मोनबाय थायो मोनबाय थागोन। जोङो जेबो टेनसन लानो गोनां गैया। KYC खौ खालामनानै ला। आरो बाथ्राया जाहैबाय जोंहा फैसाया दिवालीनि सिगां हाबमारसिगोन नामा बा मानो हाबासै? थ' हाबैनि खारना बेनो जाहैबाय जोंहा जेब्ला जोङो नायहरो 20 नाम्बार इनस्टलमेन्टखौ जोङो 2 आगस्टआवसो मोननो हाखादोंमोन। थ' मोजाङै जोङो नायहरजोबोब्ला दासिमबो 4 मास जायाखै। थ' फैसायाहाय बेखायनो जोंनियाव लेट जासिगोन आरोना एसे माने बोरैबा लेट जाहैजोबखाबाय। एसे माने 20 नाम्बार इनस्टलमेन्टखौ एसे सिगाङावनो होनांगौमोन ना, एसे लेट जाखादों बै समावनो। दा फैयै फैयै बेखायनो एसे बिदिनो लेट जालांसिगोन। आरो आसोल मेन बाथ्राया जाहैबाय जोंहा दाब दाब जायगायाव ओरै इन्डियायावनो बाहेरथिं जायोना। थ' बेबायदि जम्मु काश्मीर आरो जोङो बेबायदि दाब दाब जायगाफोरावसो माने फैसाफोरखौ दैबानानि थाखाय सोनानै होग्रोनायखौ जोङो खौरांफोर मोननो हादों बा जोङो मिथिनो मोनखादों। दा बेफोर माखासे निउसफोरानो जोंनियावबो एसे माने हावाखौ लाबोदों आरोना। दा जियानो हक फैसाया हाबगोन, जोङो टेनसन लानो नाङा। नामफोरखौ चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय। जुदि नामा फैबायबा थ' फैसाया एकाउन्टाव हाबनाया 100% सियर आरो। नाथाय दा दिवालीनि सिगां सिगां फैसाया हाबथ'नाय नङा रायजोफोर। जोङो दिवालीनि सिगां मोननो हानाय नङा। दा साननैसो जोङो नेनांगोन, अफिसियेल आपडेट फैगोन। आपडेट फैयोब्लाथाय जोङो थाबैनो खौरांफोरखौहाय मोननो हागोन आरोना। दा गोलाव खालामा, KYC फोरखौ खालामनानै ला। जेबो प्रब्लेम गैया, फैसाखौ मोनगोन। साननैसो नेनि ना। थ' जोङो गोनो गोथो जानो गोनां गैया आरो। दा बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।